बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे ब्लगानो जागोन जोंहा मोनसे ग्रेन्ड अपेनिं दे बेयाव मोनसे दुकान जोंहा अपेनिं खालामनो थांगासिनो आङो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिगोन लोगोफोर नोंथांमोना एसे नायलांदो आरोना दे अब्ला फैफाबाय थादो आंजों लोगोसे लोगोफोर जोंहा नै बेयावनो जागोन नै जोंहा नै बेयाव मा होनना बुङो अपेनिंनि हाबाफारि लाबाय आरो दायो जोंहा बेखौ अपेनिं खालामसिगोन आरो जोंहा नैबे मण्डलिनि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों खालामनाय जागोन बेखौ मानो होनना बुङोब्ला माने जोङो इसोर फोथायारि नालाय इसोरनि खाथियाव बेखौ जोङो गथायगोन एसे दिन्थिलांसै नायलांदो बेनिखायनो नोंसोरो जेखि मावा जाब्लाबो आरो लोंब्लाबो गासैखौबो इसोरनि जोंहा नैबे अपेनिं खालामबाय आरो दिनैनि दुकानखौ ना जोंहा नै बिथांमोनानो जाहैबाय मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय सोद्रोमाफोर जिरायदो बिथिं ओमफ्राय आरो बेयाव ग्रेन्ड अपेनिंनि थाखाय उपना लानाय जागोन आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना लोगोफोर नैबेयाव बेखेवबाय बेनिफ्राय आरो मा होनना बुङो जोंहा नैबे लकेसनानो जादों जोंहा गराइबारि सकआव दे बे जाहैबाय जोंहा उदालगुरिनिफ्राय 6 किल'मिटारनि डिसटेन्सआव दङ आरोना जोंहा जिथुनाखि खासिबारि टु भैरबकुन्द रड नैबेनि साखाथियाव थानाय मोनसे सकआव गराइबारि सक होनना बुङो बेखौ बे गराइबारि सकनि गोदानै लुफुंजानाय नैबे बिल्डिङावनो नैबे मिथाइ महल बा टि स्टल नैबेखौ खुलिनाय जादों आरो मालिकखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन दायो नोंथांमोननो फारियै आरो जुदि नोंथांमोना जायफोरा नैबे लामाजों थांलाय फैलाय खालामो भैरबकुन्द टु उदालगुरि टु भैरबकुन्द थांलाय फैलाय जान बाहन खालामग्रा नोंथांमोना माब्लाबाफोर जुदि गोनां जायोब्ला बिदि मिथाइ साहा लोंनो जुदि गोसो जायोब्ला नैबे दुकानाव नोंथांमोना हाबलांनो हागोन बे दुकाननि मुङानो जाबाय आङो बेखौबो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना बेयाव गोबां जाग्रा मुवा मोननो हागोन आरोना लोगोफोर जोंहा दायो नैबेयाव बेखेवनाय हाबाफारि हिसाबै बेयाव जोंहा उपहाना लानाय जादों बे उपहाना हाबाफारि आरो आङो बेखौबो दिन्थिलांगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि ख्रिस्टियान जि फोथायारि दिनै जोङो बेखौ इसोरनि खाथियाव जोङो बेखौ गथायनानै दिनैनिफ्राय बेखेवनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला इसोरनि अननायावनो दिनै बेफोरबायदि बेपार खालामनो खाबुखौ मोनदों बेनिखायनो इसोरखौनो धन्यबाद होनांगोन बेनिखाय बयबो गसंनानै 55 नम्बर फोरबो इसोर मा
हामबायगोन बे फुंबिलि समावबो बे गरायबारि सकआवहाय बे मोनसे दखान बेबायदि बेखेवनानै बेबायदि नोंखौ गला नोंनि गला खालामनो खाबुफोरखौ होदों बे गासैनि थाखाय आफाखौ हामबाय आरो जों साफ्रोमखौबो बे थांनाय दिनफ्राव थांनाय सम आफा नोंखौ आलो गोजोनै दैदेनबाय मोजां देहा मोजां साइस्थ' जिउ होनानै लाखिबाय जोंनि नांगौफोरखौ आफा नों गथायदों थानो होदों जानो होदों गाननो जोमनो होदों आरो जा खालामदों जोंनि थाखाय नोङो दायो गाहामखौनो मावबाय थादों आफा इसोर बे गासै अनुग्रह दया अननाय आफा जों नोंनिफ्राय मोननो हादों बे गासैनि थाखाय आफा जोंनि बिफाखौ हामबाय होननानै आरो जिसुनि मुङाव गथायनाय जाबाय नुजाथि फैनाय साफ्रोम शिक्षकफोरारि सेरफां मण्डलिनि जोंनि गामिनि माखासे बेबायदि दैदेनगिरिफोर दङ आरो जायहा नैबे नाथाय दैदेनबाय थादों आरो मण्डलिनि फास्टर आरो बिदिनो जोंनि बारग' डिएम सार साफ्रोमनिसिम ख्रिस्ट' जिसुनि मुङै बेबायदि हामलायनाय बावहरदों आरो जायगा होबाय आरो जों फोरोंबाय बेनिफ्राय जों मण्डलि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो हामजानाय मोनबाय इसोरा बिथांनि बे बिजनेसाव देरहासारनाय खालामनाय बे उपहामानि गेजेरजों दान्दिसे सम जों परामर्श बायदों बिनिफ्राय आरो बिदि माखासे परामर्शफोरखौ खोनासंयो गिबियावनो जोंहा नैबे जाहैबाय लकेसना गरायबारि दै मा होनना बुङो खासिबारिनिफ्राय जोंहा 3 किल'मिटार फैनानै बे सकखौ मोनो बेनिफ्राय आरो जोंहा बियो सारियालि जायो बे सकआ नैबेयावनो सारियालि मोनसेया थांबाय बिथिं बान्दुगुरि आरो मोनसेया थांबाय बिथिं बाथाबारि जोंहा मा होनना बुङो मोनसेया थांबाय उदालगुरि टु भैरबकुन्द रड आरोना नैबे भैरबकुन्द रडनि खाथियावनो जोंहा जिथुनिखि नैबेयाव गोदानै मिथाइ महल खुलिदों बेनो जाबाय जोंहा गोदानै नैबेयाव बनायबाय थानाय नुदोंमोन नोंथांमोना बिल्डिं नैबे बिल्डिंनि सिङावनो बे दखानखौ खुलिनाय जादों आरोना नोंथांमोना माब्लाबा भैरबकुन्द बा अरुणाचल दावबायोब्ला नोंथांमोना बे दखानाव हाबनानै नोंथांमोना बेयाव मिथाइ बा साहा बिदि जालांनो हागोन आरो न'आव लांनो थाखाय बेफोरबायदि फेसिलिटिबो दङ आरो लोगोसे सोरहाबा हाबा हुखा माबा मोनसे प्रग्राम आरो हाबाफारिफोर जायोब्ला नोंथांमोना नैबेयाव अर्डार होनो हागोन आरोना नैबे दखानाव अर्डार होनो हागोन आरो लोगोसे जोंहा नैबे साखाथियावनो आरो गोदानै इ रिक्सा मा होनना बुङो डिलार खुलिनाय जाबाय आरोना नैबेयाव जोंहा नैबे ओनसोलनिनो गरायमारि ओनसोलनिनो माखासे लाइमोनफोरा नैबे इ रिक्सा डिलारखौ लाबोनाय जादों बेनिखायनो सोरबाफोर जुदि इ रिक्सा जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोना बेयाव फैनानै कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना लांनो हागोन आरोना इ रिक्सा डिलारजों लोगोसे नांजाबनाय नैबे साखाथियावनो नैबे मिथाइ महलखौ खुलिनाय जादों आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो जेब्ला नोंनियाव गथायगोन गासैखौबो जाफुंहोयो बेनिखायनो दुकान गोदाननि मिथाइया माबायदि थिगानो ना मंगाबाय बरिया ना जा नै बिथाङा जाहैबाय पास्टर दे जोंनि गेलेगाव बख्रिबारिनि जाबाय थिगानो जादों दा ना नोंथ' मोनजाया अब्लाबो जाबाय दुकान गोदाननि दामाव ना थिग दङ थिग दङ जानायाव मुखुब थिगानो ना गथाव ना जोंहा बे थिग दङ गोथावानो दा ना दुकान गोदाननिया थिग दङ
आरो जुदि सोरनोबाफोर बिदि मिथाइ नांगौ जायोब्ला नोंथांमोना नैबेयाव फैनानै अर्डार होफैनो हागोन जाहाथ' दायो गायनाय फुनाय दिन जाबाय आरो बिदिनो जोंनि गामिफोराव बिदिनो बार्थडे जायो माबा मोनसे गिदिर बेबायदि प्रग्रामफोर जायो जुदि सोरनोबाफोर मिथाइ जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोना नैबेयाव अर्डार होनानै लांफैनो हागोन आरोना जाबाय बे जायगाया खासिबारि टु भैरबकुन्द रडनि साखाथियाव थानाय जा गराइबारि सकआव बे दखानखौ दिनै अपेनिं खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर जा नै बिथिंनि मिथाइनि आइटेमफोरखौ नोंथांमोना नायना लानो हागोन मा मा मिथाइ मोनगोन आरो नोंथांमोना जुदि मा आइटेमनि नांगौ जायो नोंथांमोना अर्डार होयोब्लानो बनायनानै हरगोन आरोना जोंहा नैबे मिथाइ आइटेमा जोंहा बेफोरबायदि बेनिफ्राय आरो जोंहा गोबां आइटेम दङ बेयाव बिस्कुटनिफ्राय लानानै चिप्स आरो बिदिनो गथ'फोर जाग्रा बिदिनो गासैखौबो नोंथांमोना मोननो हागोन आरोना बेयाव जा बे दखाननि नामा जाहैबाय ABS सुइट्स एन्ड क्रास दे दखाननि नामा नै दखाना सोरहानि बेयो हा सोरनि दखाना खिन्थालाय हा लाजिदों ना लाजिदों जोंहा हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय दायो जोंहा साहा लोंबाय आरोना साहा लोंबाय आरो बिदिनो मिथाइ जाबाय गोथाव ना दखान गोदाननि जाग्राया एकदम जोंहा बेयाव फैनायफोरा जात्रा खालामलांदों जाय जि बुस्थुखौ आलमारियाव नुदों जोंहा नै बियो फाननायनि थाखाय जाबाय बेनिफ्राय आरो जोंहा अपेनिंनि थाखाय जिथुनिखि पेकेट खालामनानै होनाय जादों बेखौ गासै अपेनिंनि थाखाय बेखौ फ्रियाव होनाय जाबाय आरो ना बेनिफ्राय दिनै दखान अपेनिंआव थारमाने गासिबो जायफोरा बाहागो लाफैदों बेयाव मिथाइ थरसे थरसेबाबो बायना लांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो ना जात्रा खालामलांगोन होननानै ना नैबे आलमारियाव नुनायखौ जुदि नोंथांमोना जानो गोसो जादोंबा बेखौ बायना जानांसिगोन आरो ना दे लोगोफोर नायलांबाय था बिदिनो आरो नोंथांमोना जुदि गोनां जायोब्ला बे दखानाव फैनानै नोंथांमोना अर्डार होफैनो हागोन दे दखाननि मालिकआनो नुदोंना बिथाङानो मालिकआ ओमफ्राय जोंहा सेल्समेन हिसाबै नै बिथाङा थागोन साननैसो बिथांनि साखाथियाव थानाया नैबिथिं मालिकखौ नायदो मालिक माबायदि नांदों माबा नै जात्रा कास्टमार फैदो जात्रा कास्टमार थिग दङ दे जोंहा नैबे जात्रा कास्टमार नै बिथाङानो नै बिथाङा जाहैबाय प्रथम कास्टमार दे बायदि बिथांनो थारमाने जोंहा दखानिया गिफ्ट होनांगोन दे मिथिबायना माबा मोनसे गिफ्ट होनांगोन बिथांनो हायोबा फालि गानहोनाया मोजां मोनसे बारा हरगोन हायोबा फालि गानहोना हरनांगौमोन हरनांगौ ने जात्रा कास्टमार हिसाबै ना बायद'आ जाहैबाय जात्रा कास्टमार बेनो प्रथम बे दखानाव अपेनिं खालामबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो दे नै प्रथम কাস্টমার দে বাইদেউ ভাল নতুন দোকানত প্ৰথম মিঠাই কিনিব পাইছে ন বাইদেউ ভাগ্য লাগিব এনেকৈ পাবলৈ ন ভাগ্য লাগিব ভাল লাগিল বাইদেউ পাই কিনি ধন্যবাদ থাকিল আমাৰ পৰা थैंक यू दखान गोदाना जोंहा बिराद भिर जादों नै नुबायना सा लोङाखै लोंबाय दे